हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर रायजो सालायनाय समाव थामहिनबा बड'लेण्ड थामहिनबा बिटिआर थामहिनबा बिटिसि खौ 17 बोसोर खुंथाय गोहोआव थानाय समाव बर' रायजो राजा बा बिटिआरनि बा बिटिसिनि रायजो राजाफ्रा माबादि सोलिनो गोनां जायोमोन थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथां सारनि 17 बोसोर रायजो राजाफ्रा बिथां सारनि समाव थामहिनबा 17 बोसोराव माबादि सोलिनो गोनां जायोमोन तो बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना फुल्लि डिटेल्स रिपर्ट लानानै नोंथांमोननि गेजेराव लाबोदों आरो नोंथांमोना फुल भिडिअ नायजोब आरो स्किप दा खालाम भिडिअखौ गोबां मानसिफ्रानो स्किप खालामो मानोना जायफोरहा धैर्य गैया बिथांमोना स्किप खालामखायो आं बेखौ मिथिखायो तो जियानो जा बेनि सिगांनो बै भिडिअखौ होनो थांगासिनो दं आङो तो बेनि सोमोन्दै आं जेबो बुङाखै 17 बोसोराव रायजो राजाफ्रा माबादि थांनानै थानो गोनां जादोंमोन बा माबादि सोलिदोंमोन बिथां हाग्रामा महिलारिनि समाव तो बेनि सायाव आंहा जेबो अपिनियन गैया सो बे बाथ्रानि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां मानगोनां UPPL नि सेन्ट्रेल UPPL थामहिनबा मिरु UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि थामहिनबा गाहाय नेहाथारि बिथां राजु कुमार नार्जारि सारा तो बिनि सिगांनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 20थि बोसोरसालिया जथुमा बे सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दङ बे समाव सो बेवहायनो गोबां रोखोमनि थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारिफोर खुंफुंलांबाय तो बेवहाय गोबां रोखोमनि बादायलायनाय हाबाफारिफोर लादोंमोन तो बेनिनो डिबेट कम्पिटिशन थामहिनबा बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय हाबाफारियाबो मोनसे तो बेवहाय गोबां उन्दै फंबाय बिनानावमोन बिथांमोना बाथ्रा दान्थेलायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन गोबां आनसलिकनिफ्राय फैनानै तो बिथांमोननि भिडिअसफोर फुटेजफोरखौ गासैखौबो लाजोबनो हायासै तो बिनिनो मोनसे क्लिप्स आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों जाय फंबाय बिथां गोबां बर' फरायसा बर' बिजोंजों फरायनानै थांनाय फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइ लानो थांनायाव सौथु होयो हेंथा जाहैयो मानो होनोब्ला जोङो बर' बिजोंजों हाइ स्कुल लेभेलावल'सो फरायनो मोनो गुबुन फारसेथिं जोङो गोजौ सोलोंथाइ लानो थांब्लानो गावनि बर' बिजोंखौ गारनानै गुबुननि बिजोंजोंसो फरायनांगौ जानानै फैयो नोंथांमोनाबो बुंगोन फरायब्ला जेरावबो हायो फरायब्ला जेखौबो हायो होननानै नाथाय जायफोरा गोजौ सोलोंथाइ लाहैनानै हेंथा मोनदों बिसोरसो मिथिगौ माबायदि जेंनाजों भुगिनांदों सासे गावनि बर' बिमानि रावजों फरायनाय फरायसाया माबोरै हथारै गुबुननि बिजोङाव फरायनानै आबुङै गोजौ सोलोंथाइ लानो हानांगौ बे फरायसानि जिउआव हेंथा फैयो गोबां हेंथा फैयो बेफोरनि थाखायनो बेफोर जाहोननि थाखायनो गोबां फरायसाफोरानो बर' बिजोंनिफ्राय थांनानै गोजौ सोलोंथाइ लानो थांनायाव हेंथा सोमजिनानै गावबा गावनि सिमांखौ जाफुंसार होनो हायैयाव गावबा गावखौनो फोजोबनानै लादों सुसाइड खालामदों बेनि थाखायनो आं बुंदों बर' बिजोंजों सोलोंथाइ लानाया गोजौ सोलोंथाइ लानायाव हेंथा होदों दिनै मनज स्वर्गियारियाबो इंराजि बिजोंजों फरायनानैसो सासे IPS अफिसार जानो हादों जुदि बिथाङाबो बर' बिजोंजों फरायनायमोनब्ला बिथाङा दिनै जोंनि गेजेराव सासे IPS अफिसार महरै नुजाथियाबो जानो हागौमोन आं बुंनो सानो जुदि बर' बिजोंजों फरायनानै सोलोंथाइ लानायाव हेंथा होआखैबालाय दिनैसिम बर' बिजों गायसननाया 25 बोसोरानो जालांबाय नाथाय दासिमबो बर'नि गेजेराव थोजासे उकिल गैया थोजासे अफिसार गैया थोजासे फोरोंगिरि गैया बेफोरनि जाहोना मा बेफोरनि जाहोना जादों बर' बिजोंजों सोलोंथाइ लानाया गोजौ सोलोंथाइ लानायाव हेंथा होदों बेनिखायनो आं बुंदों बर' बिजोंजों सोलोंथाइ लानाया गोजौ सोलोंथाइ लानायाव हेंथा होदों जुदि जोंनि बर' फरायसाफोराबो उन्दैनिफ्रायनो इंराजि बिजों एबा असमिया बिजोङाव फरायनानै सोलोंथाइ लानायमोनब्ला गोजौ सोलोंथाइ लानायाव हेंथा जानाय नङामोन आरो दिनैनि समाव बर'नि गेजेरावबो थोजासे गिदिर फरायसाफोर ओंखारगौमोन आंनि बुंनांगौआ एसेनोसै खुलुमबाय गोजोन्थों हानजा होननानै जोंहा बेबायदि गैला बेरेखा हानजा थाथावना बाथ्राबो नङा नोंथांमोना मेगन मेसेबनानै खनसे जुदि सानहरोब्ला 2020 मायथाइयाव UPPL सरकार फैनायनि सिगां 17 बोसोर हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकार दङमोन मेगन मेसेबनानै सानहरोब्ला 2028 मायथाइनि नोंथांमोननि उदालगुरि दरंनि रायट गोसोखांगोन 2012 मायथाइनि क'क्राझार चिरां धुबुरीनि जे रायट बेखौ नोंथांमोना गोसोआव फैगोन नोंथांमोना सानगोन जे 2014 मायथाइयावहाय जोंनि मानसिफ्रा जे गुबुन जाथि जनगोष्ठीनि बर'फ्राबो जे रिलिफ केम्पआव थानांदोंमोन बेफोर जिनिसफ्रा नोंथांमोननि खर'आव सौफैगोन मेगन मेसेबब्लानो नोंथांमोना मेगन मेसेबानो मिथिगोन बै समाव माबायदि दादागिरि गुन्दागिरि दङमोन जोङो गावनि गोसो बायदि भट होनो हायामोन खोमसिबानो जों गिनो गोनां जायोमोन मेगन मेसेबबानो नोंथांमोना गोसोखांगोन जे जोंनि ओनसोलाव आर्मि केम्प दंमोन CRP केम्प दंमोन
जोङो बावहाय एक्सट्रिमिस्ट अर्गानाइजेसनफोर दङमोन, NDFB दंमोन, BLT दंमोन, जोंनि गेजेराव गोजोन गैयामोन। दिनै नोंथांमोना गोजोन फैबाय, गोजोन फैफिननानै दिनै साफ्रोमबो नोगोरारियानो न्याय मोन्दों आरो जौगानायाव हाबाफारियाव बाहागो लानो हादों।